बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुथि बिथांमोना बोसोरसालिया जे थान्दै जख'न्थाय बेवहाय जोङो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बे दैमालु ओनसोलाव आरो सानजा गफुरनि जे दख'रानि बेवहायबो जथुमा दंमोन आरो बेजों लोगोसे जों मिजिंथिदों जे जोंनि गासै बर' माहारिनि बावहाय जि मोनसे गोलाव सम जोंनि थामोनथानि थाखाय सोलोंथाइ दावगानाय रांखान्थि फेहेरनाय गुबुन गुबुन बिथिंजों जुजिनानै बावहाय रायजो जानाय गासै जोंनि आथिखालनि बर' फरायसाफोरखौ लानानै मोजाङै माखासे बिथिंफ्रावहाय दिनैनि जोंनि मावथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव जोंनि जिल्ला दखरा बिथांमोना बिथांखि लादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो नोजोर बोदों जाहाथे जोङो बावहाय गुन गोनां सोलोंथाइ आरो लोगोसे रांखान्थि फेहेरनायाव जोंनि बेवहाय रायजो जानाय गासै जोंनि बिमा बिफा दिथागिरि बयबो लोगोसे जाहाथे इयुन समाव जों गेरेमसा बर' माहारि दानो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि थांनायनि मोनसे गुदि थांखियाव सोलोंथाइखौ लाफानानै जोङो गेरेमसा बर' माहारि जानो थाखाय बयबो रांखान्थि बिथिङाव राफोद जानांगौ आरो बिनिखायनो जों बे नोजोरखौ बोदों। बेराफारसेथिंजाय जों गोलाव सम राजखान्थियारि अधिकारखौ लानानै गावनि आथिङाव गसंथानो थाखाय दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव बे ओनसोला बड'लेण्डजों दङ आरो गोबां गामि सिमलुगुरिसिम जोङो फोलावनानै बाउन्डारि फोलावनानै लानानै जि मोनसे बड'लेण्डनि सिमा दाथायनि बेबस्थाखौ जोङो बे बिटिआर गोरोबथानि जि दफानि गेजेरजोंहाय दिनै आसाम सरकार दानाय कमिसन आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि बेबस्थाजोंहाय दिनै नटिफिकेसन जालांबाय बड'लेण्ड बिसारखथियावबो बाहागो लालांबाय आरो माखासे आद्रा थानाय जि गामिफोर मोनबावनांगौ जोंहा दं बड'लेण्डजों बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय आसाम सरकार भारत सरकार आरो आथिखालनि बिटिआर सरकारखौबो नोजोर बोनानै जोङो नारसिनदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे राजखान्थि अधिकारजों जुजिनानै बर'फोरनि खौसेथिनि बेन्दोंखौ बड'लेण्ड सिक्स सिडिउल काउन्सिलजों लोगोसे आरो आसामाव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल गासैखौबो राजखान्थियारि अधिकारखौ जाहाथे गासै फुरा खालामनानै होयो होननानै जों मिजिंथिदों। अदेबानि दिनैनि समाव बियो मोनसे बड'लेण्डनि इयुननि जे मोनसे सिमा एबा बियो मोनसे जोंनि सिमानि दाथाय जायखौ लानानै जोङो बाउन्डारि एक्सटेनसन हिसाबै जोङो दिनै मोननो थाङो आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सावरायनाय बाहागो लानाय गुबुन गुबुन बिथिङाव जों नारसिनगासिनो दं जाहाथे बेखौ लानानै बिटिआर गोरोबथाखौ अराय मावफुंगोन आरो संबिजिरारि बेबस्थाखौ लानानैबो दिनैबो मोनसे मनिटरिं मिटिं जानानै थांदों भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर आरो जों गासै सिगनेटरि आफादफोर जयै थानानै बिनि जे उन समाव आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौनि बायदिसिना बिथिंखौ सरकारि भाबै बिथांमोनाबो नोजोर बोदों आरो उन समाव समाधान खालामनायनि लामाखौ होगोन होननानै जों मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयजोंबो सावरायनानै बायदिसिना बिथिङाव राजखान्थियारि अधिकारखौ लानानै सावरायनांगौ दं होननानैबो जों सानो। बिनि अनगायै भेन्सार स्कुलनि जेंनाखौ लानानै दिनै आसाम सरकार आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड सरकारा बायदिसिना राहा लानायखौ जों खोनादों जाहाथे उन समाव जि थांनाय 5 बोसोराव बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामजोबनो हायासै आरो बिनि उनाव बड'लेण्डनि आवथायाव थानाय आरो आसामनि गेजेराव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ लानानै कलेजफोरखौ लानानै जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव गोबां असमिया मिडियामबो दं आरो बेबायदिनो बायदि प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ जाहाथे बिटिआर सरकारा गोख्रैयै गोसो होनानै मावनो जाफुंसार जाहोनो हायो बेजों लोगोसे जोंनि अब्ला जोंनि सोलोंथाइनि मानदान्दाया जों मोनसे मोजां बेबस्था जागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जोबनायाव जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि बयबो फरायसा फरायसुलि बिथांमोना जोबथा बोसोरारि आनजादा फैगासिनो दङ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि लोगोसे बयनिबो थाखोनि जे आनजाद बिथांमोना आनजाद होसिगोन बिथांमोननिसिम जों गाहाम हामलायथि बावहरबाय लोगोसे जाहाथे बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जायो गाव गावनि जिउ राहा लामायाव जाफुंसारनो हागोन बेखौ नोंथांमोननि गेजेरजों जों मिजिंथिबाय आरो बयबो फरायसाफोरनि बे गाहामखौ हास्थायनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय बेखौ जों अरायसम लांबाय थागोन। फैगौ नैबे जानुवारि दाननि 14 थारिखआव बागुरुम्बाखौ मोनसे वर्ल्ड रेकर्ड दिन्थिनो थांगासिनो दं दा वर्ल्ड रेकर्ड बुङोब्ला माने सिगाङाव वर्ल्ड रेकर्ड बुंदोंमोन आरोना ओमफ्राय दा दोहौ बागुरुम्बा बेबायदि खोनादों दा बिनि सायाव सारमोननिफ्राय माबायदि इनफरमेसन दं? जोंबो पेपार एन्ड मिडिया जोंबो खोनाबाय आरो थोंजोङै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय जिहेथु जेबो बाहागो गैया हारिमु आफादजों लोगोसेयै बिथांमोना मोनसे नायसं आफाद दङ बिथांमोना बेखौ दैदेनदों आरो बर'नि जे मोनसे माहारियारि मोसानाय बागुरुम्बा बिनि गासै नियम खान्थि बिथिंखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद
बिथांमोना बेखौ दैदेनदों बिथांमोननि फोरोंगिरि अस्ताद गासिबो गाइड खालामदों जों मोजां मोनदों आरो दा 17 जानुवारियाव बिथांमोना आसाम लेभेलाव बेखौ माने मोसानानै दिन्थिफुंनायनि जे बाहागोआव मोनसे दिन्थिफुंनाय हिसाबै लांनो नागिरदों जोङो दिन्थिफुंनायनि सायाव मोजां मोनदों जोङो साबसिन मोनगौमोन जुदि आसाम सरकारा बा सिगांनि फोसावनाय बायदि जोंबो नाजादोंमोन जे बेखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव लांनांगौ मानोना बियो बर' ट्रेडिशन ट्राइबेल माहारिनि मोनसे माने मोजां जे मोनसे माहारियारि मोसानाय आरो बर' माहारिनि मोनसे आइडेन्टिटि सिनायथि हिसाबै बेखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव होनांगौनि दाबिया जोंनिबोमोन आरो बेखौ दिनै खालामालासिनो बिथांमोना दिन्थिफुंनाय लादों बेबो थिगैनो दं नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव जोङो बेबायदि मोनसे गेबेङै जाहाथे पृथिबियाव बा वर्ल्डआव जोङो जोंनि आइडेन्टिटिखौ गायसननो हायो जों बेखौ अराय नाजालांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखिनिसिमल' जोङो हास्थायो सोरबा सोरबा दिथागिरि आरो फरायसाफोर जि थांनो हायाखै बिसोर बुंदों जे माने एग्जाम खाथियाव लानायखौ माखासे अजद दैखांदों बेनि सायाव मा बुंदों जोंहाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंबो नोजोर बोदों मानोना जाय फरायसाफ्रा 17 थाखोआव फरायो जाय फरायसाफ्रा 10 थाखोआव फरायो जाय फरायसाफ्रा 9 थाखोआव फरायो गोबां फरायसाफ्राबो बेवहाय सोलोंनायाव बाहागो लादों एबा अस्तादफोरजों बिथांमोना फोरोंनाय मोनदों रोंगौथि जाबाय नाथाय बेवहाय बाहागो लानो मोननाय नंला बियो जिखिनि सम आरो थासारिखौ बिथांमोना सायख'दों बेबो माने मोनसे साननो गोनां आरो बेखायनो जोंहाबो बेफोरखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि माखासे बेले बेजेनि थाखाय जोंबो बारा गोजोननाय गैया आरो बिथांमोना दिन्थिनांगौ नाथाय सम आरो थासारिया बियो मोनसे गोरोबनाय सम नङा आरो फरायसाफ्रा जाहाथे गाव गावनि फरिखा गाव गावनि सोलोंथाइ रोंगौथिखौ बिथांमोना एरायनो नाङा फरायनांगौ फरिखा होनांगौ मानोना 10 अक्ट'निफ्राय फेब्रुवारिनि 10 अक्ट'निफ्रायनो बिथांमोना आनजाद दङ आरो दाबो माखासे सोलिफुनाय खायफा खायफाना सेसन टेस्ट बेबादिनो इउनिट टेस्ट गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटियावबो सोलिगोन दा बेखिनिनो मोनसे फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे जेंनायावबो गोग्लैदों